बे समाव एमपि दिलीप सयकियानि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारी बिथाङा गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों बिथां दिलीप सयकिया बिथांखौ। दिलीप सयकिया बिथाङा एन्टि ट्राइबेलनि बाथ्रा बुंथिदोंमोन एबा बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बाथ्रा बुंदोंमोन जे बे समाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो 6 शिड्युल माबोरैहाय मोननै मोनसे हादरावनो मोनसे जायगायावनो माबायदि आयेन बेफोरबायदि थानो हागौ, बेयो जाथावना नङा आरो बेखौ जोङो सरकाराव फैयोब्ला नायबिजिरनाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन आरो बे बाथ्रा बुंनायखौनो लानानै बिथां नीलकान्त गयारी बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों जे बिथां दिलीप सयकिया बिथाङा बिथांनि जे बुंनाय बाथ्राखौ बर' हारिनि जानानै सासे बर' सुबुं जानानै आरो बर' थुनलाइ आफादा बे समाव बिथांनि बाथ्रा बुंनायखौ जोङो गोरलैयै गनायनानै लानो हायाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा। दरं उदालगुरि लकसभा समस्तिनि एमपि लोगोसे बिथाङा आसामनिबो बिजेपि हान्जानि आफादगिरि मिस्टार दिलीप सयकिया बिथाङा जाबायदि बिबुंथि लाखिदों बेखौ जोंबो नुदों आरो जोंनिफ्रायबो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आं एसे रियेक्सन होदों पस्टनि गेजेरजों ससियेल मिडियायाव। दा नैबे बाथ्राखौ जोङो सिगाङावनो बिथांखौ बुंनो लुबैदों बिथांनि जि बुंनाय बाथ्रा बे थारैनो जोंनि थाखाय सहायथावै जादों। नीलकान्त गयारी बिथाङा दिलीप सयकियानि बेरेखा गोख्रों बाथ्रा बुंथिदों जे बे समाव गोबां बिथांनि जे इसिंनि बाथ्रा एबा बर' हारिखौ जे एबा ट्राइबेलफोरखौ दि गाज्रि सिं गाज्रि मोनो बेनि मोनसे फिनजाथाय एबा बिथांनि जे खुगानिफ्रायनो ओंखारदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा आरो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ आरो ट्राइबेलनि बेरेखा बाथ्रा बुंनायनिफ्राय बे समाव जानगाराव थानांगौ। मानोना बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो 6 शिड्युलखौ बे ओरैनो मोननाय नङा, ओरैनो बिनानै लानाय नङा, बेखौ बै समावनो बेखौ सोरजिनानै गालांनाय जाय समाव ट्राइबेलफोरखौ रैखाथि होनो थाखाय बा ट्राइबेलनि हाखौ बे समाव रैखाथि होनो थाखाय बे आयेनखौ रनसायदोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा आरो नीलकान्त गयारी बिथाङा गोख्रों बाथ्राजों बिथां दिलीप सयकिया बिथांखौ बुंथिदों जे बेफोरबायदि नंखाय आरो ट्राइबेल बेरेखा बाथ्रा बुंनायनिफ्राय बिथाङा जानगाराव थानांगौ होननानै गोख्रों बाथ्राजों बिथाङा सोंखारिनायखौ बे समाव नुनो मोनदों। दिलीप सयकियानि जे बुंनाय बाथ्रा बे बाथ्राखौ जोङो ओरैनो एबा गोरलैयैनो लानो हायाखै आरो बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। जाय समाव दिलीप सयकियाखौ मोनसे समाव जों मोजां होननानै आरो बिथांखौ ट्राइबेलफोरनि थाखाय एबा बर' माहारिनि थाखाय अनखांनाय दं बैफोरखौ साननानै बिथांखौनो भट होदोंमोन, बर'फोरा बिथांखौनो बा बिथांनोनो भट होदोंमोन, नाथाय बे भटनि बेसेनखौ मोजां जाहैगोन एबा मोजां खामानि मावगोन होननानै साननानै बिथांखौ भट होदोंमोन, नाथाय बे भट होनायनि फिथाइखौ बिथाङा मोजाङै होआखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा। दरं उदालगुरि लकसभा समस्तिनि एमपि लोगोसे बिथाङा आसामनिबो बिजेपि हान्जानि आफादगिरि मिस्टार दिलीप सयकिया बिथाङा जाबायदि बिबुंथि लाखिदों बेखौ जोंबो नुदों आरो जोंनिफ्रायबो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आं एसे रियेक्सन होदों पस्टनि गेजेरजों ससियेल मिडियायाव। दा नैबे बाथ्राखौ जोङो सिगाङावनो बिथांखौ बुंनो लुबैदों बिथांनि जि बुंनाय बाथ्रा बे थारैनो जोंनि थाखाय सहायथावै जादों। जे बर' हारिनि जोंनि गोलाव सम जोंनि मोनसे सोमावसारनाय हाबाफारिजों फैदों आरो बर' हारिया जाबाय जोङो आसामनि थागिबि हारि। दा बेवहाय जोङो 2003 मायथाइयाव जोङो मोनसे बिटिसि गोरोबथा, 2020 मायथाइयाव जोङो बिटिआर गोरोबथा आरो बिनि सिगां 1993 मायथाइयाव जोङो बिएसि गोरोबथा जों मोननो हादों। दा बिथांनाव जोङो सोंनांगौसो आसलथे जे बै जायफोर जोंनो 2003 मायथाइयाव दि जोंहा बै समनि गोदान जोंनि भारतनि जि सरकार दंमोन अटल बिहारी बाजपेयी, बै समनि जोंनि भारतनि नखर मन्त्रि एल.के. आडबाणी आरो लोगोसे जोंनि हादरनि जायफोरनाखि बिउरोक्रेट्सफोर दङ बिथांमोना साना हौवा बे खामानिखौ मावदोंमोन नामा? निश्चय बिथांमोनाथ' साना हौवा बे खामानिखौ मावाखै। जोङो 6 शिड्युलबो जोंना थानांगौ
जोंनि ट्राइबेल बेलार ब्लकआबो जोंना बियो थानांगौ बे जोंनि स्पष्ट खोथा बेवहाय दिलीप शइकिया बिथाङा सोरनिबा भट मोननो थाखाय सोरनिबा गोसोखौ माने जै खालामनो थाखाय जि बाथ्रा बुंदों बिथाङा बेयो कुनु पद्धे बर' हारिनि थाखाय माने गनायजाथाव नङा आरो बेखौ जों गनायनो हाया आरो बिथांखौ जों बे समाव खावलायगोन जाहाथे बेबायदि नंबां जाबां जाहाथे बिबुंथि बिथाङा होआ मानोना बिथाङा दिनै सासे एमपि जानानै दङ बे एमपि जानायाव बर'फोरनि गोबां बिहोमा दङ बिथांमोननो बै समावहाय जोंनि बिटिआर गोरोबथानि जिनेखि दफाफोर बेखौ मावफुंनांगौनि सार्थआव जोंनो बिथांनो बयबो बर' हारियानो भट होदों आरो बे समाव बिथाङानो जोंनि थाखाय माने मोजां केन्डिडेट होननानै जों बयबो सानदों नाथाय बिथांनि गोसोआदि इसेबां मैला इसेबां गेसाव बिथाङा बेखौ बांद्राय माने एसामिस सभिनिजिमनि जि मोनसे दोनखुमानाय गोसो दा बिदि नुजादों बेयो खिन्थु थिग नङा आरो बियो थिग जायाखै आरो बिथाङा जिबायदि बुंदों जे आथिखालनि जि बिटिआर बा बिटिसिआव पावाराव फैयोब्ला जोंनि मोन्थाइफोरखौ बा जोंनि माखासे दफाफोरखौ बिथांमोना माने नायगोन नायफिनगोन जाहाथे बिथाङा बेखौ आखाइ होआ बेखौ जों दानिफ्रायनो बिथांखौ माने हुसियारि होनाय जाखादों आरो जाहाथे बिथाङा बेखौ आखाइ होनो नाङा